हेलो गाइस बेड मर्निं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थाबाय नोंथांमोनखो बयनिसिमबो दिनै आं मोनसे बाथ्रा शेयार खालामनो सानदों आरोना नोंथांमोननि थाखाय बा गार्लसनि थाखाय सिख्लाफोरनि थाखाय आरोना बे भिडिअआ नोंथांमोना फेसबुकाव मानो लक खालामना दोनो प्रफाइलफोरखौ माने लक खालामना दोनो इन्स्टाग्रामावनो जा इउटुबावनो जा फेसबुकावनो जा माने लक खालामना दोनो आरो बिदिनो गेलारि माबा एप्सफोरखौ लक खालामना दोनो आरोना बिदिनो लक खालामना दोननाङा नायबाबो मोना माबा फन खालामनो गोनांथि जागोन फन खालामनो होनबाबो मोना मालायनि मबाइलखौ ना होमबा ओइ आमुक थुमुकआव फन खालामगौमोन हरलाय नोंनि मबाइला एसे बिदि बुंगोन बुङा बिदि बुंगोन आरो मा होनो गाव गावनि फिंगारप्रिन्ट नङागै मानि गेवा आरो पासपर्ट दिनो बिदिनो एप्सफोरखौ लक खालामना दोनो आरोना बिदि लक खालामना दोननाङा बिदि लक खालामना दोननाङा आरो फट' भिडिअ बेफोरखौबो लक खालामना दोनो फट' नायनो होनबाबो मोना आरो भिडिअ नायनो होनबाबो मोना फिंगारप्रिन्ट नांगौ पासपर्ट नांगौ आरो फट' नायनो होनबाबो मोना रावनिफ्रायबो मोना लक खालामना दोनो बिसोर सिख्लाफोरा लक आरो फट' थिखांबाबो आरो बेयाव थुगोन ना फट' खेबनानै थुबोला बे साइडआव बे फट' खेबनायखौ थुबोला जोंफोरनियाव नुयोना नुवा फट' दिखांबोला फट'खौ नायनो होनबा नुयो दा सिख्लाफोरनि गेजेराव फट'खौ नुनो मोना पासपर्ट होना दोनगोन बा फिंगारप्रिन्ट होना दोनगोन बिथांफोरनिफ्राय मोना जेब्लायबो फट' नायनो मोना फट' बा भिडिअ नायनो मोना नुवा बहुद रागा जोंनो ओंखारदों खालि लक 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 खालि फिंगारप्रिन्ट आरो पासपर्ट होना दोनो बिसोरो बहुद रागा जोंनो ओंखारदों मानो होनबा नोंथांमोनाबो बिदि लक खालामना दोना आरोना बयखौबो सिख्लाफोर नोंथांमोनखौ बयखौबो बुंनाय थाबाय आं फिंगारप्रिन्ट एबा पासपर्ट बिदि ब्रे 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 होना दोनबाय थानाङा बेखौनो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनाय जाबाय आरोना आरो बयस नोंथांमोनबो जाहाथे बिदि लक एबा फिंगारप्रिन्ट होना दोननाङा थ' दिनैनि भिडिअआ बेनोसै गोजोन्थों बाय बाय गुड बाय